मोनदों माखासे बायदों। बे लाइटखौ जोङो लोगोफोर। लाइटखौ बेखौनो जों माने फुजानि बिराद इन्जय खालामदों आरोना। ओमफ्राय नबजिताबो गुवाहाटियावसो थायो नालाय, दाना मैया सफैदों आरो हराव सफैदों नामा? मैया नङा, दाखालि। अ, दाखालि माने खालि, सरि। अ, दाखालि नांगोन बेखौ, दाखालि नांगोन। दाखालि सफैदों आरो मोनाबिलियाव दुर्गा फुजानि सुटि लानानै आरोना। ओमफ्राय दा थांफिननाया माला? लोखि फुजानि उनाव। लोखि फुजा जोबनानै थांगोन आरोना। जोंनि थिलियासालाव लोखि फुजा गिदिर जायो, माने बेखौ नायनानै थांसिगोन आरो। आरो तिलिसाल' माने आरो आंनि प्रग्राम दं। थिलिसालाव प्रग्राम दङ बिनि, ओमफ्राय आरो गाबोनबो दङ, मोननै प्रग्राम बिनि। दिनै गाबोन बेयावनो दङ सानखाथियाव। ओमफ्राय गाबोन आरो मोनसे जायगायाव बावमोनलाय, पदम फोथार, नेपालि बस्तियाव आरोना, बिथिं दङ आरो। बेखौ सानखाथियाव लास्ट जागोन नामा ना? सानखाथियाव माने सानखाथियाव बिदिनो लास्ट जानानै जों बेयाव बांसिन माने हेपि एन्डिं खालामगोन आरोना। जोङो बेयाव इन्जय खालामगोन। गाबोन मोसागोन ना? गाबोन माने मोसागोन आरोना जोंना ब्र'आ बेयो आरो। ओमफ्राय जों दा बेरायगासिनो दं आरोना। नायदो मानसि दा माने एकदम खम जाना दं मानसिया। ओमफ्राय एसे जोङो बेखौनो नायफैदों आरो बे साइडआव, सारियालि साइडआव। ओमफ्राय बिथिं दङ आरो माने दा बिथिं बयलार खेल सोलिगासिनो दङ। ओमफ्राय जोङो बिदिनो बेरायगासिनो दं आरोना। जोङो लासैनो माथो खालामनो ना। बाबा, सिख्ला लायै लायै बेरायदोंलै मालाय। उन्दुबाय आं। आं सानावल' नोंखौ नुदोंमोन आं। ओमफ्राय हरावथ' नुवासै नोंखौ, उन्दुबाय खोमा सानदों आरो आं। दिनैबो फैगोन बे दा मोसानाय टाइमाव मेमा बे फैगोन। कम्पिटिसन गैया। हा? आयंमोन आरोना बिसोर। ओमफ्राय जोङो स्टेजथिं नायगासिनो दङ। बोरो दरजायानो बन्द, आइमोनि जाखांदो। थांदो हांदो, बाय बाय। दसे नबजिता आंजों दंमोन आरोना, माने टाइम पास, माने बेरायदोंमोन आरोना। बे गावनि आइमोनजों बेरायदोंमोन। ओमफ्राय बेयावनो आं लोगो मोनबाय आरोना। ओमफ्राय बेयाव एसे बेरायहोबाय आरो आं। Hi, big fan, hi, big fan. A, thank you, thank you. I am subscriber. Thank you, thank you, thank you. ओमफ्राय दा माने बेखौ आं बिमाजों दोनहैबाय आरोना। ओमफ्राय दोनना फैनानै आं माबाबाय आरो, हारसिं फैफिनबाय आरोना, थांफिनबाय आं। बेनो आरोना खोथाया। होमबा बाय बाय ना, दिनै बे खन्द'आवनो समाप्त। नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लाइक, शेयार गावसिजोबना होदो। आरो मेन बेल आइकनखौ दाबायनानै हो। होमबा नटिफिकेसना थाब सहैगोन। थाब सहैगोन। भिडिअ नोंथांमोना बयनिफ्राय सिगाङाव नुगोन माने। औ, बेनो आरोना। होमबा समाप्त। समाप्त। बेनो आरो। होमबा बाय बाय नामा।